दिनै बाथौ बिबुंसारनि गेजेरजों मोनसे मख'जाथाव जर'खा रादाब मिथिसार होनो लानाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सोनाब बंग रायजोनि जलपाइगुरि आरो दार्जिलिं जिल्लानि सिङाव थानाय माजुवा बस्ति, देव बेदगरा, उत्तर पलास आरो सिसाबारि गामिफोराव प्राय 160निबो गोबां बर' नखरा ग्रोम ग्रोम गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोगासिनो दङ। बेफोर बर' गामिफोराव सिगांनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबियोब्लाबो दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थिजों दासिमबो गोरोबहोजोबनो हानाय जायाखै। अब्लाबो बिथांमोना बोराइ बाथौखौनो सिबिबोदों। बिथांमोना सिबिनाय खुलुमनायनि हाबाफारि महरै थांनाय 10 आरो 11 मार्च 2021 खालाराव बायदि हाबाफारि लानानै बाथौ आर'ज खालामनाय जायो। हाबाफारिनि गिबि हाबाफारि बायदियै सिजौ बरायनाय आरो गायनायनि उनाव बिथांमोना सिगांनिफ्रायनो फोथायबोनाय बायदिनो दैसानिफ्राय दै लायनाय, बिनि उनाव बाथौ बिथाखौ फोथारनाय आरो उनाव आर'जनि हाबाफारि। बेफोरजों लोगोसेनो गेवलां जथुम्मानि हाबाफारिबो लानाय जायो। सुबिदा मथन लादों माथो Bathou धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, बाथौ धोरोम। जों सिबिगोन बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, बाथौ धोरोम। जों सिबिगोन बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, बाथौ धोरोम। जों बाहायगोन सिजौ सिजौ जों बारायगोन सिजौ सिजौ आसार गोनां मोन्थोर सन्मानजों।
जोंखौ अनसायना जोंनि सेराव फै जों मावना होनायखौ नों आजावफै जों मावना होनायखौ नों Siapa kamu? जोंखौ अनसायना जोंनि सेराव फै जों मावना होनायखौ नों आजावफै जों मावना होनायखौ नों आजावफै गोथार गोसो लानानै आखाइ फारनै खनजबना हान्थु खेरायना ओ आफा बयनिबो बिफा नोंखौनो हांख्रायो जों खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंगोना नोंखौनो हांख्रायो जों खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंगोना गोथार गोसो लानानै आखाइ फारनै खनजबना हान्थु खेरायना ओ आफा बयनिबो बिफा नोंखौनो हांख्रायो जों खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंगोना नोंखौनो हांख्रायो जों खाम सिफुं जथा सेरजानि
मैना बराई नाइने जय मैना बराई नाइने जय मैना बराई मैना बुरीने मिनिनो मोना माइनाव लांग्राया Aja, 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 aja,